सोरां होफै आयै गियाननि बिमा सोरां होफै खोमसि गोसोखौ सोरां होफै उन्दुनाय गोसोखौ फोजाखांफै गोदोनाय गियानखौ दैखांफै आजोला गोसोखौ फोरोंफै आंगोथि महरखौ दिन्थिफै गुबुंले गोसोखौ फोथारफै साननाय गोसोखौ फोजौफै मिनिहो गेलेहो नों बिमा रंजाहोफै सोलोंथाइ लानो आंनो गोहो होफै उरां फारां गोसोखौ नों बिमा दिदोमथा होफै उरां फारां गोसोखौ नों बिमा दिदोमथा होफै आंनि गोसोखौ हमथानो गोहो होफै गियाननि साथिखौ नों बिमा फोजोंफै नोंनि अननायखौ सारस्रिफै नोंनि अननायखौ सारस्रिफै सोरां होफै आयै गियाननि बिमा सोरां होफै आयै गियाननि बिमा गोजोन्थों लोगोफोर मा बुङो सुरखौ हायाब्लाबो आरजखौ जोबोद मोजां मोननानै गावनि से सुर होनानै मेथाइखौ आरज मेथाइखौ खननो नाजाबाय माबाफोर जोंहा गोरोन्थि जादोंब्ला लिरगिरि बिथांनिसिम निमाहा बिहरनाय थाबाय नाथाय आरजआ जोबोद मोजां जादों गासैबो खोथा बाथ्राफोरा बेवहाय हाबजोबदों जों इसोरनि फारसे फोथायनाय लाखिनांगौ आरो इसोरनि फारसे जों फोथायनाय लाखिनानै खामानि दामानिखौ जों जुदि मावलांनो नाजायोब्ला जों जिउआव जेरैबो दावगालांनो हायो मोजां लामाथिं जों थांनो हायो आरो गावनि जा सिमां बेखौ जाफुंहोनो हानायनि जोङो जा राहा लामा बेखौ मोननो हायो जोंनि बे मुलुगखौ इसोरानो सोरजिदों इसोरनि बे महिमाखौ रावबो दासिमबो हमनो हायाखै बे हाया बोरै सोरजिखो बे अख्राङा बोरै सोरजिखो ओरैबायदि गुवार बेखौ रावबो जोङो बिजिरनानै मोननाय नंजोबा बेयाव जि बेसेबां गुमुर दं नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो जोंनि बे मानसि महरै थांना थानायाव खैफोद आफोदनि सिमा गैया आरो बे खैफोद आफोदनिफ्राय जेरैबो जों बारग'नो थाखाय जायखिजाया खामानिखौ जों मावनाय सिगां इसोरनि मुंखौ जों लानो नांगौ आरो आनान गसाइनि सेराव जों आरज गाबनांगौ जाहाथे जों मावनो गोनां खामानिखौ जों मोजाङै मावलांनो हायो आरो जोंनि देहा मोदोम गोसोफोरखौ अरायबो इसोरा मोजां लाखियो आरो जोङो इसोरनि फारसे फोथायनाय लाखिनानै जेरैबो मोजां साननो आरो मोजां मावनो नाजानांगौ बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना बोरै मोनखो आरो कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरनो नाजा आरो गोदानै फैदोंब्ला फल' खालामनो हायोब्ला जों जोबोरैनो गोजोननाय मोनो जय बर' हारिनि जय